हेलौ लोगोफोर गासिखौबो फिन खनसे बरायलायबाय आंनि चेनेलाव। जों दा मन'का फुजा नायनो फैदोंमोन, मोनफैखाबाय। ओमफ्राय नै खुलुमनो थाखाय लाइन जागासिनो बेसेबांबा गोबाव, माने बिराद मानसि जादोंमोन नालाय बेनिखायनो। ओमफ्राय नै बेयाव मा होनो दौदाना मा होनोमोनथाय, ओमफ्राय बेबो फैदोंमोन आरोना मोसानो। ओमफ्राय नै मोसाबाय आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि मोसायो। ओरैबायदि सेखा गिदिर गिदिराव गानानै मोसायोना लोगोफोर, आयै आं गिलायलायदोंमोन। स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ। बेनोमोन आरोना मोसानाया। जों दा न'आव थांनोसै, नायखांबाय नालाय, ओमफ्राय माबा मोनसे जानानै थांनोसै आरोना। स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसैमोन।